हेलो फ्रेंड्स बरायबाय बड'जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो गासैबो नोंथांमोना मोजां दङ दा बिग आपडेट एफिडिसिएलाव एबा कारेन्ट डिपार्टमेन्टआव साख्रि मावनोबा नोंथांमोननि फरायनाया क्राइटेरिया बैसोआ बेसेबां नांगौ आरो मा डिप्ल'मा नांगौ आरो नाङा ग्रेड 3 आव साख्रि मोननो लोगोसे ग्रेड 4 आव साख्रि मोननो दा एफिडिसिएल पोस्टआ फैनो गोनां दङ बेनो जाबाय 5000 आरो सिगांनि दङमोन आरो बे सिगांनि ओंखारनायाव बेसेबां फरायनाय क्राइटेरिया लादोंमोन जों बेखौ नायगोन आरो गोदान स्टुडेन्टसफ्रा पास आउट जाबाय नोंथांमोना मोजां चान्स मानोना देग्लाय ओंखारोबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन स' बेनिफ्राय एडिआरआव थाफानाय नंला मानोना एडिआरनि पस्टआ एक्सट्रा ओंखारखाबाय नाथाय एफिडिसिएलाव एक्सट्रा बियो साख्रि ओंखारसिगोन दा बे ओंखारोबा नोंथांमोननि फरायनाय बेसेबां नांगौ आरो बेसेबांनि एग्जाम जागोन बेसेबां दरमाहा मोनगोन जों दानिया नायनोसै गोबाव खालामा जाय नोंथांमोना बड'जब इनफो यूट्यूब चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हागोन दा जोङो फार्स्टआव फैबाय अफिशियेल वेबसाइटआव एफिडिसिएलाव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जायफ्रा नोंथांमोना कारेन्ट बिल होनो गोसो दङ एबा कारेन्ट बिलखौ नायनो गोसो दङ नोंथांमोना बे राइट साइड खनायाव दङ बेयाव नोंथांमोना क्लिक खालामनानै कारेन्ट बिला बेसेबां जाखो बेसेबां नोंथांमोना रिसार्च खालामनांगौ बेयावनो गासैबो खामानिखौ नोंथांमोना मावनानै लानो हागोन बेनिफ्राय जोङो अफिशियेल नटिसखौ सिगांनिखौ नायगोन पस्टआ 1950 दङमोन 2018 आव ओंखारदोंमोन नाथाय बारायसिगोन मानोना बेखायनो बुंदों 5000 होननानै सिएम बिथाङा थांनाय बारावहाय स' बेनिफ्राय मोनथाम कम्पानि दङ बेयाव नोंथांमोना मोनदों बे मोनथामजों लोगो नांनानै सरकारजों खामानि मावो आरो बिथांमोना कम्पानिखौहाय माने लानाय जादों अके देन बेयाव नोंथांमोना साख्रि मोननो हागोन स' बेनिफ्राय आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड बेबायदि लिरनाय मोनदों एबा गाहायावबो दङ बेनिफ्राय गेजेरावबो दङ बेजोंहाय खामानि जायो देन बेनिफ्राय पस्टआ मा ओंखारदोंमोन जों दानिया नायनोसै दा फार्स्टआव पस्टआ दङमोन नोंथांमोना एकाउन्ट्स अफिसार दङमोन बेनिफ्राय फिल्ड एसिस्टेन्ट दङमोन बेनिफ्राय ड्राइभार दङमोन आरो सहायक दङमोन अके थांनाय बाराव ओंखारनाया आरो देग्लाय ग्रेड 4 ओंखारगोन पियन चौकीदारबो ओंखारगोन जेराव बेखायनो 5000 बिथांमोना बुंदोंमोन नाथाय अफिशियेल नटिस फैयोबा गासैबो नोंथांमोना मोनफिनजोबगोन देन बेनिफ्राय बै समाव एप्लाइ खालामबा बेसेबां क्राइटेरिया नांगौमोन आरो देग्लाय बेसेबां नांगोन दा बेफोरबायदि होनाय पस्टआव नोंथांमोना एकाउन्ट्स अफिसारावहाय बेबायदि दङमोन एसटि पस्ट दङमोन बेनिफ्राय गोबां रोखोमनि दङमोन बेयाव एप्लाइ खालामबा डिग्री पास बानो हागोन अके कमार्स नांलाया जायखिजाया आर्ट्स साइन्स कमार्स नोंथांमोना हागोन प्लास जोंनि एसटिआव स्टुडेन्टआ 50% मोननाय जाथारनांगोन डिग्रीयाव दा होमबासो नों एलिजिबल जागोन नङाबा जुदि 50%नि खमबाथाय नोंथांमोना बे पस्टआव एप्लाइ खालामनो हानाय नङा स' बेखायनो जायफ्रा इन्टारेस्टेड दङ जायफ्रा देग्लाय डिग्री पास जागोन एफिडिसिएलाव साख्रि ओंखारबा नोंथांमोना बे पस्टआव एलिजिबल जागोन एन्ड बेनिफ्राय माखासे साबजेक्ट दङ बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय देन बेनिफ्राय कम्पिउटार सार्टिफिकेटआ मिनिमाम 3 मान्थ्स बैसोआ 21 निफ्राय 49 इयार्ससिम जोंनि एसटिआव हागोन फिल्ड एसिस्टेन्ट पस्टआव जुदि खालामनो गोसो दङबा नोंथांमोना एसटिआव बेबायदि पस्ट दङमोन आरो बे जाबाय नोंथांमोननि फिल्ड जब जागोन बियो स' बेवहाय पस्टआ गोबां थागोन नेक्स्ट लेभेलावबो थागोन आरो बेयाव एप्लाइ खालामबा नोंथांमोननि फरायनाया खालि एचएस पास मिनिमाम अके मिनिमाम एचएस पास जाबानो हागोन डिग्री पास जाबा हागोन 10 पास बेयाव हानाय नङा अके जायखिजाया डिग्री पास मिनिमाम होमबानो हागोन बैसोआ 18 निफ्राय 49 इयार्ससिम बे पस्टआव एलिजिबल जागोन थ' बेखायनो जायफ्रा देग्लाय डिग्री पास जाबाय एबा नोंथांमोना एचएस पास जाबाय खालामनो हासिगोन लोगोसे 3 मान्थ्स कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जाथारनांगोन एबा 6 मान्थ्सआ थानांगोन होमबानो नेक्स्टआव साख्रि ओंखारबा हागोन स' बेनिफ्राय ड्राइभाराव 10 पास खालामनो हागोन मिनिमाम 10 पास बेनिफ्राय एलएमबि एबा एचएमबि लाइसेन्स थानाय जानांगोन बैसोआ 18 निफ्राय 49 इयार्ससिम देन बेनिफ्राय नोंथांमोननि सहायक पस्टआव जेरावनाखि कारेन्टनि खामानि मावग्रा जेरै पस्ट खुन्था गायनाय बा थार बोनाय गोबां खामानि थायो कारेन्ट लेभेलाव स' बेयाव नोङो एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना मिनिमाम 10 पास जाबानो हागोन सिम्पल 10 पास जानो हागोन प्लास आइटिआइ दङबा जोबोर मोजां चान्स मोनगोन बेखायनो 10 पास जादोंबा सहायक पस्टआव नोंथांमोना एलिजिबल जागोन आरो बे पस्टआ थाबैनो फैसिगोन आरो बे पस्टआव गोबां रोखोमनि भेकेन्सिस थागोन नोंथांमोना जेरावनाखि गोसो दङ बेयाव नायै नोंथांमोना एलिजिबल जायोबा एप्लाइखौ खालामनो हागोन स' बेनिफ्राय जायफ्रा आइटिआइ लादोंना गोबां चान्सआ दङ वायारमेनाव एबा इलेक्ट्रिसियानावहाय नोंथांमोना बेवहाय चान्सआ दङ बेखायनो हायोब्ला आइटिआइ लानाया मोजां स' नोंथांमोना इलेक्ट्रिकेल लाइनाव लायोबा बांसिन मार्केट दङ दासान्दि आसाम स्टेटआव दा बेनोमा नोंथांमोननि एफिडिसिएलाव जुदि साख्रि मावनो गोसो दङबा नोंथांमोना बुजिबाय जे जोंनि क्राइटेरिया बेबायदि थानांगोन आरो बे गोदान भेकेन्सि फैथारसिगोन बारा गोबाव गैला मानोना पस्टआ गोबां दङ स' बेनिफ्राय बे एग्जामा बोरै जायो जों दानिया नायनोसै दा बे होनाया ग्रेड 3 नाथाय ग्रेड 4 फैगोन बेनो जाबाय पियनाव फैगोन नोंथांमोननिया स' बेनिफ्राय चौकीदारावबो फैगोन जेरावनाखि क्लास 8 पासनिफ्राय बेयाव एलिजिबल जागोन आप टु एचएस लेभेलसिम स' बेनिफ्राय दानिया एग्जाम फिसा 250 रां होनांगोन जोंनि एसटिआव नाथाय गुबुना 500 बेयाव होनांगोन
स' बिनिफ्राय दानिया फैबाय नोंथांमोननि माखासे कन्डिसन बेनो जाबाय एग्जाम स' एग्जामा 100 मार्क्सनि जागोन जेराव 5000 पस्ट फैबा बेबो सेम जागोन एग्जामा 100 मार्क्सनि बेनिफ्राय मोनसेयाबानो 1 मोनगोन आरो बेयाव नेगेटिभबो दङ एफिडिसिएलाव स' बिनिफ्राय एडिआरइजों जानाय नङा एडिआरइ एक्सट्रा एग्जाम जासिगोन बाट बियो एफिडिसिएला पस्ट ओंखारगोन आरो बे एक्सट्रा एग्जाम कन्डाक्ट खालामगोन स' बेनिफ्राय बेयाव माखासे फिजिकेल टेस्टबो दङ बेखौ जोङो नायगोन नेक्स्ट लेभेलाव नाथाय खायसे पस्टआव फिजिकेल टेस्ट गैया दा फार्स्टनियाव एग्जामा नोंथांमोना 100नि मोनजोबदों स' बेनिफ्राय 50-50 माखासे साबजेक्ट दङ बेखौ लानानै एग्जामखौहाय कुइसन खालामनाय जागोन बेखौ स्क्रिनशट खालामनानै नोंथांमोना लाबानो जाबाय फर्स्ट वाइसआवहाय स' बेनिफ्राय 2 घन्टा 2 आवार्स एग्जाम होनांगोन माल्टिपल चइस टाइपनि जागोन आरो बेयाव नेगेटिभ दङ स' मोनब्रै रं जाबाथाय नोंनिफ्राय -1 नेगेटिभ जागोन बेखायनो हाइखौ नोंथांमोना दाहो बे जाबाय एफिडिसिएलनि एग्जामनि प्रसेस दानिया फैबाय नोंथांमोननि बेथन एबा दान बान्था एबा सेलारि स' बेवहाय सहायक पस्टआ फिसासिन बेयाव 12,000निफ्राय 42,000 प्लास ग्रेड फी दङ स' गासैखौबो नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो जाहाथे खनसेनो नोंथांमोनाहाय नायनो हायो स' बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ होनोबा थांनाय बाराव एफिडिसिएलाव ओंखारनाया एपिएससिनि आन्दाराव एप्लाइ जादोंमोन आरो बिथांमोननो साख्रि होबाय नाथाय फिसा पस्टआ एफिडिसिएला गावसोरनि अफिसियेल साइटआव खालामनो हागौ लिंकखौहाय एक्टिभ नङाबा एपिएससिनि आन्दाराव नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन स' बेनिफ्राय एप्लाइ खालामबा नोंथांमोना आइडि प्रुफ आपल'ड खालामनांगोन दा बे जाबाय एपिडिसिएलनि आपकामिं फैनो गोनां साख्रि स' जायफ्रा बुजिबाय नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो आरो जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना जेब्ला एपिडिसिएलाव कारेन्ट डिपार्टमेन्टआव साख्रि ओंखारो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन